दिनै शारदीय दुर्गा फुजानि महानबमी गाबोन दशमी गतिके दिनै महानबमी फुजा खालि साफ्रोमबो भारतीय मानसिफोरा गावनि जिउखौ इयुनखौ दानायनि थाखाय बा आलो गोजोन शान्ति मुलुगाव गायसननायनि थाखाय बे फुजाखौ होनाय जायो। आसा खालामदों जोंनि बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो हारि माहारि मोनफ्रोमबो हारि माहारिनि साफ्रोमबो जोंनि बर'लेण्डनि रायजो राजाफोरखौ दिनैनि बे दुर्गा फुजानि गेजेरजों जोंनि गेजेराव बर'लेण्डनि जा गामि सान्थि गायसननायनि हाबाफारि बेवहाय जोंखौ आशीर्बाद होगोन आरो जोंनि गेजेराव खौसेथिनि मिजिंजों गावजों गाव आखाइ हमलायनानै जौगानायनि बिथिङाव हाबाफारि लानायावहाय जोंखौ हेफाजाब होगोन आरो जोंनि सायाव जेब्लायबो आशीर्बाद थाबाय थागोन बेखौनो आं मिजिं खालामो। नोंथांमोना दिनै फुजा मण्डप बेरायनायनि गुबै उद्देश्य फुजा मण्डप बेरायनायनि गुबै उद्देश्यआनो जादों इउनिटि। हमनानै ला जोंनि गेजेराव ख्रिस्टियान सिबियारि दं, बाथौ सिबियारि दं, ब्रह्म सिबियारि दं, सतसंगी सिबियारि दं, कृष्ण सिबियारि दं, खिन्थु दुर्गा फुजा होनाया भारतबर्षनि भारत हादोरनि मोनसे गिदिर माने इसोरखौ फुजिनाय बाख्नायनायनि मोनसे फुजा जाय फुजानि गेजेरजों रामा गाज्रि मोननै माइथलजिकेलि मोननै जों मोननो हायो। रामा अन्यायखौ फोजोबस्रांनायनि थाखाय फुजा होदोंमोन होननानै मोनसे बिथिङाव बुंनो हायो। मोनसे बिथिङावहाय मा होनो ओरैनो राम आरो मा होनो मोनसेया लंकेशरखौ सोरबाया इसोर होनानै फुजियो। गतिके जिखियानो सिबियाथों माने बेवहाय दिनैनि दिनाव जे अन्यायखौ फोजोबनानै न्यायखौ गायसननायनि मोनसे फुजा बेखौ भारतनि संस्कृतियाव मोननो हायो। गतिके बेफोरबायदि संस्कृतिखौ साफ्रोमबो जिखि धोरोमनि मानसियानो जा जिखि जाथियानो जा बेखौ गोरबोआव सोनानै मोजां मोनसे समाज दानायनि थाखाय हान्थिनाय आरो बे हान्थिनायनि मिजिंजोंनो जों ज' जाजाय हान्थिनानै गासैखौबो बरायदों। सार सिगां समनि बायदि फुजानि मुङाव मेला खुंनाय मानेखौ रायजो राजाफ्रा दिनैसिमबो लुबैयो आरो बन्द' खालामनायखौ मानसिफ्रा एसे दुखु मोनदों, नाथाय पिकनिक स्पटखौ बन्द' खालामाखै होननानै लुबैनायालाय बयबो थाखागोन। हाग्रामाया फैफिनोब्ला जौ जुवा ड्राग्सजों मा होनो सोलिफिननो मोनगोन होननानै जेरै हाग्रामाखौ लुबैयो बेफोरबायदिनो मेला बायदिसिनाखौबो लुबैगोन। मानोना बे जोंनि गेजेराव संस्कृति जाबाय। थांनाय 17 बोसोराव 365 दिनाव 365टा माने जुवा मा होनो मेला बाहायनानै जुवा जौ बायदिसिना जों गेब्लेहोदोंमोन आरो बेखौ बेनिफ्राय बारग'नाया एसे गोरलै खोन्था नङा। खिन्थु जौ जुवा मेला बायदिसिना होनाय थांनाय 17 बोसोराव जोंनि इडुकेसननि जाबायदि गोग्लैदों, बोसोरनैनि गेजेराव जोंनि बे सरकारनि दिनाव जे दिनै मेला जौ जुवा होनायखौ जों बन्द' खालामनायनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङा बेसेबां दावगादों बेखौ जोङो जुदि बिटिआरनि 17 बोसोर आरो जोंनि 3 बोसोरनि जा खुंथाय सम आकाश पाताल थामहिनबा नर्थ पल साउथ पलनि डिफारेन्सखौ जों पिकनिक स्पटखौ मा सिन्था खालामनो पिकनिक स्पटआ जादों बे मोनसे टुरिजिम सेक्टर। मानोना जुदि गवा बायदिया जुदि सिक्किम बायदिया जुदि टुरिजिम सेक्टरनि गेजेरजों गावसिनि इक'नमिक बेकबनखौ जौगाहोनो हादोंब्ला जोंबो नाजानांगोन बेखौ। खिन्थु मेला होयोब्ला नों बेवहाय मेला जानाय लोगो लोगोनो जोंनि गोबां मानसिया हरावहाय तास गेलेगौमोन, जुवा गेलेगौमोन, जोंनि न'खरा जोबस्रांलांगौमोन। खिन्थु पिकनिक स्पटआवथ' बिदि जौ जुवा तास बायदिसिना जाया। गतिके बिनि मोनसे बहुत डिफारेन्स दङ। दुर्गा फुजा जा बोथोर बेनिनो महानबमी। दिनैनि बे महानबमी दिनाव जोङो जोंनि चिरां जिल्लायाव थानाय सिडली समस्तियाव थानाय सिङाव थानाय बे मण्डपखौ जोङो बेरायदों। खार'ना बेनो जे फुजा बोथोर होननानै बुङोब्ला बेयाव बबेबा हारि मोनसेनि खोथा फैया, बेयाव बबेबा मोनसे समाज मोनसेनि खोथा फैया। बेयाव गासैबो हारि माहारिया खौसेयै फुजाखौ सिबियो फालियो। आरो फुजा होननानै बुङोबा मोनसे
गोजोन खौसेथिजों लोगोसे बेयाव मानसिफोरनि लोगो हमलायनाय नुलायनायनि मोनसे बियो जायखौ होनो मिलननि थलि होननानै बुङो। दा बेखायनो जोङो जिथु UPPL दोलोनिफ्राय जोंनि सरकारा बेखौ बुंदों जे मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सममर्यादा समबिखाथिनि खोथा, समान मोनथाय समान जौगानायनि जे बाथ्रा। दा बेखायनो जोङो मोनफ्रोमबो फुजा मण्डपाव बेरायनायनि खार'ना बा बेयाव दर्शन खालामनायनि खार'ना बेनो जे जोङो जायफोर जोङो सरकाराव दङ, जायफोर जोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ दङ, जों बयबो बै मण्डपफ्राव जुदि थाङोब्ला रायजो राजाफ्राबो मोनसे जों जे बे फुजानि गेजेरजों गोजोन खौसेथिखौ जों लुबैदों, जोंनियाव जिथु सान्थिया फैबाय आरो बे सान्थिया जाहाथे आरोबाव जोरसार जाथों, बिनिनो मोनसे मेसेज रायजो राजाफ्रा जाहाथे मोनो आरो बयजोंबो गावजों गाव मदद होलायनाय जाहाथे जायो। आरो जेब्लानो बे मदद आरो खौसेथिया थागोन अब्लानो जोंनि गेजेराव गावजों गाव बिदा फंबाय सानलायनाय बे निस्सय फैगोन। आरो बे उद्देश्यआवनो दिनै जोङो बे मन्दिरफ्राव दावबायफैदों। आरो दिनैहाय आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय 10,000 करि फ्राय जेराव जेराव राजुहुवा बे मन्दिरफोर दङ, मण्डपफोर दङ, बेयाव होनाय जादों 10,000 करि। ओंथिया बेनो जे गोजोन आरो खौसेथिखौ लुबैयोब्ला दिनै सरकारनिफ्रायबो माबा मोनसे एसेब्लाबो अनसुंथाइ, एसेब्लाबो मदद जाहाथे माने होनायजों बे ओनसोलाव गोजोन खौसेथिया जाहाथे बहाल थायो, बेनिखायनो बे राहाफारिखौ लानाय जादों। मिजिं खालामदों महानबमिनि बे दिनाव बयबो गोजोनखौ हास्थायगोन आरो गोजोनैनो बयबो थांनानै थानो हाथों, बेखौनो जों लुबैयो।